Mainao, Pwipin, nigga, zero kita, Pwipin, Sona, Nwng iban uno, Pwipin, nigga, नोंथांनि मुङा मा नाम होनदों? राजेन बर'। ओमफ्राय नोंथांनि मेसेजआ मा जादों होनदों? जोंना मेसेजआ मा होनो दाख्लै सुनिबार जों न'आव थांहैदोंमोन। न'आव थांनानै ओमफ्राय न'आव फैनो होननानै आंखौ फन खालामदोंमोन। फन खालामनानै ओमफ्राय जमा थांगोन दे हाथायाव नेनो होदोंमोन। ओमफ्राय आं नेबाय थादों। ओमफ्राय आं नेनायनि उनाव आरो आं फन खालामदोंमोन, हमाखै बियो। ओमफ्राय हमाखै, रिसिभ खालामाखै आरो खनसे खालामदोंमोन, दानना होदों। आरो ओमफ्राय आं न'आव फैफिननानै आरो थांफिननो नागिरनाय न'आव बे गावआनो फन खालामदों। आं गुवाहाटियाव मोनफैबाय, आंखौ नागिरनांला होनना फन दानना होदों। ओमफ्राय सुइस अफ। ओमफ्राय माबाफोर नांलायबायदोंमोन नामा? जेबो नांलायाखै। दिनै 11 बोसोर जालांबाय। जेबो नांलायाखै, बुवाखैबो माबाखैबो। ओमफ्राय सोरजोंबाफोर फन रायलायबाय थायोमोन नामा? फन रायलायनायाबो बिदि माबायाखै, नुवाखै आङो। ओमफ्राय सोरजोंबाफोर सन्देहफोर दं नामा? सन्देह बिदि सन्देह माने सन्देह बिदि नुवाखै आरो बिदिनो थाबाय। लायनो थांबा आरो बिखुनजोआ रायना हरो आंखौ, हामा गाज्रि भाषाजों। बिदिनो साननै सानसे बिदि थाफैयो न'आव आरो थाङो। होमबा बिखुनजो न'नि मानसिफ्रा नोंजों माबाफोर सोमोन्दोखौ माने बोखारनो नागिरदोंमोन ना माबाफोर सानदोंमोन? बिदिनो सानदों खोमा, बेनिखायनो बिदि आंखौ गाज्रि भाषायै रायहरदों। ओमफ्राय दिनै 11 बोसोर जालांबाय, गथ' गथाय गैयाबाबो जों जेबोखौबो बुङा, रायाबो मायाबो। गावनो बुङो बेलेगखौ खारनो नुबाथाय। जों बिदि जाया दे सना दोनो। दाथ' मानसिखौ नांफिनगौ जेरावखि जाया। जेरावखि थाङो मानसिखौ नांफिनगौ आरो XNDB आदाफोर नोंसोरखौबो आं खावलायहरनाय जादों, खुलुमहरनाय जादों। जेरावखि जाया मानसिखौ हमनानै लाखिना दोन। ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार होगोन, फन खालामबानो जाबाय। आरो गथ' गैयिनि थाखायबो जेबो बुङा। आजि दिनै 11 बोसोर जालांबाय। गावआनो बुङोमोन, सोरखौबा बिदि जानाय खोनाबा बिदि जायालै सना, जोङो ने मोजाङै गथ' गैयाबाबो जालांगोन होननानै। दा गावआनो आंखौ बिदिनो गारना थांबाय। गावआनो कसम जाबाय आंनाव। दा जिखुनु नोङो जायनोखि नुवा नोङो कन्टेक्ट नाम्बार हरजानो लुबैयो आरो, खिथाहरजानो लुबैयो आरो ना। XNDB आदाफोर नोंसोरखौबो खावलायनाय जाबाय। गोबां मानसिखौनो लाबोदों नोंसोरबो, आंजोंबो नुदोंमोन मबाइलफोराव। खिन्थु बे हिन्जावखौ नुबाथाय मायावबा नुबा जायखिजाया हमना दोनबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बार होगोन, कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। ओमफ्राय दा जेनेबा सन्देहआ गुवाहाटियाव दंहैयो बायदि आरो ना? गुवाहाटियाव फैबाय। ओमफ्राय आंखौ नागिरनांला होनना बुंदों बियो। जों आरो दा सानदों मा बिमादैमोनखौनो साल बानायदों। नङाबा मारै थांनो हायो? देलाय मानसिखौथ' मोननो सहज मोनगोन, नोंसोरो इमान सिन्था खालामनाङा। बिमादैमोननिनो साल दङ, नङाबा बेबायदि खारा मानसिया। मानो गारना थाङो नों आंखौ? जों रायाबो बुङा, बेलेगनि न'खरा आरो बेबायदि सोलिनाबो जानो हाया। जों ओंखायनो। ओमफ्राय नोंसोर मिथियोमोन नामा बियो सोरजोंबाफोर लिंकफोर थाबाय बायनाय? नुवाखै न'? ओमफ्राय बहा खारदों बायदि नोंसोरथ' रावबो मिथिखायाना? आरो इसोरो नांलायबाय थायोमोन नामा हौवा हिनजाव? नांलाया, जों न' खाथियावनो थायो, सानसे बिसोर नांलायनाय खोनाया। होमबालाय मानोथो गारना थांखो, मा खारनाव? नों आंखौ मानो गारना थांखो नोङो? आगै नों फैफिन, महा दङ? जेरावखि थाया नों फैफिनलै सना। फैफिन आगै, नों आखाइ गज'नानै नों निमाहा बिनो सना, फैफिन। जेरावखि थाया मानो नों फैफिन। नों मालायनि बाथ्रा लानानै थांदो नोङो। माइनाव, दिनै नों नङाबा आं थानो हाया सना, उन्दुनो हाया। मायाव दोङो फैफिनलै माइनाव, मायाव दोङो फैफिन।
माइनाव सना नोङो मायाव दोङो नों फैफिन नोंनि थाखाय बेसेबां दुखु जागासिनो न'आव ओंखाम जानो सुख गैया दै लोंनो सुख गैया सना मायाव दङ नोङो फैफिन नोंनि थाखाय किमान आं खस्थ' खालामनानै नोंनि बेमारखौ नायबाय आं हा हु फाननानै थार थुपार खालामनानै दिनै इमान गिदिर बेमार जादोंमोन नोङो थैनो गोनां बासायबाय दिनै आंखौ इदि नागारलांबाय नोङो सा ससेयाव आलानि खालामबाय नों मायाव दङ सना फैफिन नोङो बिदि गदनिबो नोङो 1 लाख लन लानानै खारबाय दा आंखौसो माबादों नोङो फैफिन जमा मारिगोन फै खामानि मावनानै मायाव दङ नोङो थार थुपार खालामनानैबाबो नोंखौ बेमारखौ नायबाय आङो फैसाखौ लाना खारदों नामा बे फैसा इदि इमान लानो मोनाखै आरो ओरै बाहायदों आरो दिनै सला गस्ला बायनानै जेनेबा होदों लन लानानै जेनेबा लन आरो एसे धारबो मारिदों आरो एसे दाहारबो दोङोमोन दाहारबो मारिदों एसे जेनेबा न'आवबो बाहायनाय थांदों ओमफ्राय बेमार जादोंमोन बियो बेमारालाय बेमार जादों बेमार जानायाव आरो बिदिनो हा फाननांदों हा फाननांदों फार्स्टआव फानाखैमोन जेनेबा फार्स्टआव जेनेबा फुन्दी गावनि फैसाजोंनो नायदोंमोन ओमफ्राय जोबनायाव आरो बेमारा हामाखै हा फाननांबाय माबा फाननांबाय बिदिनो फाननानै गारि लाबाय गारिखौबो फानबाय बेमाराव लानाय दाहार दङमोन सुख'नो थाखाय ओमफ्राय दा बिदि बेमार हामनानै बियो दा आंखौ सा ससे गारना खारबाय बियो माने सोरनि बाथ्रा लादों बियो मा बुंदों आंथ' जेबो बुङाखै रायाखैबो दिनै 11 बोसोर जालायलांबाय गथ' गथाय गैयाबाबो जोङो आराम संसार जादोंमोन मा थारिखै खारनाय मानसिया 7 थारिखै खारदों थांनाय सुनिबाराव अक्ट'बरनि 7 थारिख गथ' गथाय गैयाबाबो जोङो जेबो रायाखैबो बुलायाखैबो जेबो माबाखै मिनि खुसि रायजो जायोमोन थार थुपारबाबो बे मानसिया दिनै आंखौ नागारना थांबाय आरो मा होनो गावआनो मालायखौ खोनाबाथाय बिदि जानाङा सना जोङो थैजासिम रायजो जानाय दङ गथ' गथाय गैयाबाबो बिदिनो बिदि बुङो आरो आं बुंबाथाय नों गारना खारनाङा दे आंखौ सना होनबा कसम जाखायोमोन गारा सना गारा नोंखौ गारबा माखि आं सोरदोबा मोजां मोनजागोन बिदि होनोमोन नामालाय मा नाम माइनाव बर' आंनि नामा राजेन बर' आरो एक्स एनडिबि आदाफोर जेरावखि थाया नोंसोरो बे माइनाव बर'खौ जेरावखि लोगो मोना नोंसोरो हमना दोनबानो जाबाय जायखिजाया सासे हौवादों थांदोंबाबो सानै हौवादों थांदोंबाबो नुबानो हमना दोनबानो जाबाय हारसिं नुबाबो हमना दोनबानो जाबाय गले गले खावनाय जाबाय एक्स एनडिबि आदाफोर नोंसोरखौ खावलायनाय जाबाय गोबाङा नुदों मबाइलाव गोबां मानसिखौनो नोंसोरो लाना फैदों ड्राग्स जानाय हिन्जाव गारजानो खारनाय मायाबा हौवायानो हिन्जाव गारना खारनाय आरो मायाबा हिन्जावानो हौवा गारना खारनाय बिदिखौ लाना फैदों बेनिखायनो नोंसोरखौ खावलायनाय जाबाय आदामोन दिनै एथ' बोसोर जाबाय जोंथ' नांलायाबो एख' खालामाखै दुनियानि मानसि मिथिगौ एथ' आराम जाना होनानै नै डाइनिंखौ बिनो बायदो लन लानानै जमा ओंखाम जागोन बे डाइनिंआवनो जमा जालायोमोन दा बे डाइनिंआवनो माइनावा खारबाय माइनाव फैफिन नोङो जेरावखि थाया फैफिन नों आंनि एसेबो साननाय गैया नामा नों आंनि थाखाय फैफिनलै सना नोंखौ आं इमान उनाव फैफिन नोङो आन्थु गाराखै सना आद्रा से था